खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रणय दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दङ नैथि खोन्दो बिसायख'थियाव सा 29 बिजाथिफोरनि नमिनेशनआ नेवसिजादों आसामाव मोनथामबो खोन्दोनि बिसायख'थि सानखालि बन्द फोसावदों बिटिसिनि आबाद बिफाननि डाइरेक्ट आरो जइन्ट डाइरेक्टरा वाइल्ड फार्म बागान नायगिदिंदों बिजेपिनि इस्ताहाराव नंखाय फोसावनायनि गोख्रों अजद आसामनि मोन 6 हारिनो एसटि होनायनि सायाव मिरु सोरखारा समाय सीमा होनो हाया बारहुंखा बारनायनि जाहोनाव भुगिनांदों चीननि राजथावनि बेइजिंनि सहरनि गोबांसा सुबुं फैगौ 9 एप्रिल खालिनिफ्राय जागायफिनसिगोन आइपिएलनि 14थि सिजनआ बलिउडनि स्टार शाहरुख खाननि फिसाजो सुहाना खाना सासे मिस्ट्री बयजों दानिया आबुं रादाब फैगौ 1 एप्रिल खालि खुंजानो गोनां नैथि खोन्दो आसाम विधानसभा बिसायख'थिनि थाखाय बिजाथि नमिनेशनलाइ गथायनाय सा 28 बिजाथिफोरनि बिजाथिलाइ एबा नमिनेशनलाइया नेवसिजादों एबा रिजेक्ट खालामजादों चिफ इलेक्शन अफिसार मावख'नि सासे बुंथिगिरिया दिनै सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला नैथि खोन्दोआव रायजोनि मोन 39 मासियाव खुंजानो गोनां विधानसभा बिसायख'थिनि थाखाय सा 408 बिजाथिफोरा नमिनेशनलाइ गथायदोंमोन नाथाय समबारखालि सुग्रीथिनि खालामनायाव सा 29 बिजाथिफोरनि नमिनेशनआ नेवसिजायो एबा रिजेक्ट खालामजायो नैथि खोन्दो बिसायख'थिनि थाखाय नमिनेशन गथायनायनि उनावबो बिसायख'थि गेलेनो गोसो जायैफोरनि थाखाय नमिनेशनलाइ बोखांनानै लाफिननायनि जोबथा खालारा 17 मार्च एबा गाबोन ओरैहाय थामथि खोन्दो बिसायख'थिनि नमिनेशन गथायनायनि जोबथा खालारा 19 मार्च 2021 मायथाइनि विधानसभा बिसायख'थिखौ फैगौ 27 मार्च खालारनिफ्राय मोनथाम खोन्दोआव खुंनाय जागोन मोनथामबो खोन्दो विधानसभा बिसायख'थिनि भट आजावनाय सानखालि ओनसोलारि बन्द फोसावदों आसाम सोरखार आरो खुंथाय बिफाना आलादा नटिफिकेशन जारि खालामनानै मोनथामबो खोन्दो बिसायख'थिनि सानखालि ओनसोलारि बन्द फोसावदों NI Act 1881 नि 25 धारानि सिङाव बिसायख'थिनि सानखालि आसामाव ओनसोलारि बन्द फोसावदों बै सानखालि आसामनि गासैबो सोरखारि बेसरकारि मावख' पन्चायती राजनि फसंथानफोर म्युनिसिपाल बोर्ड टाउन कमिटि गासैबो सोलोंथायारि फसंथानफोरजों लोगोसे बेंक साहा बागान कल कारखाना बायदिफोरा गासैबो बन्द थागोन मख'नो गोनांदि फैगौ 27 मार्च खालि गिबि खोन्दो 1 एप्रिल खालि नैथि खोन्दो आरो 6 एप्रिल खालि थामथि खोन्दोआव आसामाव विधानसभा बिसायख'थिखौ खुंनाय जागोन दिनै बिटिसि आबाद बिफाननि डाइरेक्टर कनक चन्द्र रय आरो लोगो डाइरेक्टर मनरन्जन दासआ बिटिसि ओनसोलाव वाइल्ड फार्म बिफांनि आबाद मावनो हायो नामा बेफोरखौ बिजिरसंनो थाखाय 2016-17 मायथाइयावनो जायख्लं ससाइटि NGO आरो देउलगुरि अलंबार क्लाबआ जयै लोगो नांनानै गायनाय देउलगुरि वाइल्ड फार्म बागानखौ नायगिदिंफैयो बिथांजों लोगोआव थाफायो शिवाशिष वाइल्ड फार्म हायद्राबादनि CEO श्रीरंगा यारा लोगोसे दुधनई वाइल्ड फार्म ग्रोअर्स ससाइटिनि आफादगिरि नेहाथारि आरो बिबानगिरिफोराबो बाहागो लाफायो दुधनईनिफ्राय बुद्धदेब खाख्लारिनि रिपर्ट फैबाय थानाय विधानसभा बिसायख'थिनि थाखाय खुंथाय गोहोआव थानाय बिजेपिआ गावनि इस्ताहाराव नंखाय बाथ्रा फोसावदों बिजेपिआव गावनि बिसायख'थियारि इस्ताहाराव नंखाय बाथ्रा फोसावनायनि गोख्रों अजद होदों आसुआ मख'नो गोनांदि बिजेपिआ गावनि इस्ताहाराव नंखाय बाथ्रा फोसावनायनि थाखाय फैगौ 20 मार्च खालि रायजोनाङै कानि हेंथायै गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि बानजायगोन आरो आसामखौ सोमावग्लुंगोन होननानै गोख्रों हुमखि होदों आसुआ सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला आसाम बांलादेश हादरनां सिमनाखौ आबुं सिल खालामबाय आरो धुबरी जिल्लानि धुबरी मानकासार दैमा ओनसोलाव 44 किल'मिटार गोलाव सिमनाखौ लेजार गाइडेड टेक्न'लजि बाहायनानै सिल खालामबाय होननानै बिजेपिआ इस्ताहाराव फोसावदों नाथाय करीमगंज सेक्टराव 4 किल'मिटार गोलाव आसाम बांलादेश सिमनाया दासिमबो खुला जानानै दं आरो दैमा ओनसोलाव लेजार गाइडेड टेक्न'लजि सिमनाखौ सिल खालामदों होनना फोसावनाया खौरां बिजोङाव दैखांनायल' होननानै आसुनि आफादगिरि दीपांकर कुमार नाथआ दाबि खालामदों गोलाव समनिफ्रायनो दिन्दार जानानै थानाय आसामनि मोन 6 हारिनो एसटि होनायनि सायाव सोरखारा समाय सीमा खानानै होनो हाया आसामनि लोकसभा MP गौरव गगৈ आरो आब्दुल कालेकआ लोकसभायाव लिरनाय महरनि सोंथि खालामनायनि सायाव मिरुनि ट्राइबेल एफेयार्स मन्त्रालया बे फिननायखौ हरदों
सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला आसामनि मोन 6 हारि फारियै ताई, आहम, मरान, मथक, चुटिया, कच राजबंशी आरो साहा बागाननि हारिनो एसटि होनायनि सायाव समाय सीमा खानानै होनो हाया होननानै मिरु ट्राइबेल एफेयार्सनि रायजोआरि मन्थ्रि रेणुका सिंहआ बुंदों। मख'नो गोनांदि आसामनि मोन 6 हारिनो एसटि होनायनि सायाव मडेलिटि थियारि खालामनो थाखाय मिरु नखर मन्त्रालयआ थांनाय 2016 मायथाइनि 29 फेब्रुवारि खालि सासे सोद्रोमानि मोनसे कमिटि दानानै होदोंमोन। थांनाय समबारखालि हाद्रि बालानि गाज्रि गुफुंनायनि जाहोनाव भुगिनांदों बेइजिं सहरनि गोबांसा सुबुङा। मोनथिनाय जायोदि चीननि राजथावनि बेइजिंआव गोबांथारै बारहुंखा बारनायनि जाहोनावनो बे मिथिंगायारि जाब्रबथाया जादों। फोरमायनाय जायोदि बेइजिंआव बयनिख्रुइबो बांसिनथारै बारहुंखा बारनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मंगोलियानिफ्राय गांसो सांची हेबेइनि ओनसोलफोराव हाद्रि बालानि बारहुंखा बारनायजों बेइजिंआ बेंखनानै लाजादों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला सा चीनआव हाग्राबारिखौ दानफायनाय आरो हा सा बाहागोखौ जावखांनायजों लोगोसे गोबांथारै बारहुंखा बारनायनि जाहोनावनो बे गिख्रंथाव जाथाया जानो मोनदों होननानै मोनथिनाय जादों। जाहोनाव गोबांसा सुबुङानो गोमानानै थानायजों लोगोसे गोबांसा सुबुंफोरानो भुगिनांगासिनो दङ। फैगौ 9 एप्रिल खालार खालिनिफ्राय जागायफिनसिगोन इन्डियान प्रिमियार लिग सुंद'यै IPLनि 14थि सिजनआ। मोनथिनाय जायोदि मोन 8 टीमफोराल' बाहागो लानो हागोनब्लाबो उननि समाव मोन 10 टीमफोरा इन्डियान प्रिमियार लिग IPLआव बाहागो लानो हासिगोन होननानै थि खालामदों BCCIआ। बे थांखिखौ IPL सामलाय आफादनि मेल जथुमनायनि गेजेरजों आजावो BCCIनि आफादगिरि सौरभ गांगुली आरो गाहाय नेहाथारि जय शाहमोनजों लोगोसे BCCIनि गोबांसा बिबानगिरिफोरा। मख'नो गोनांदि मोन 10 टीमफोरनि गेलेनायखौ नुनो मोनसिगोन फैगौ 2022 मायथाइनि इन्डियान प्रिमियार लिग IPLआव। सुलुङाव फोरमायनाय जायोदि बोसोरनैनि उनाव भारतआवबो खुंफिननाय जासिगोन इन्डियान प्रिमियार लिग IPLखौ। फोरमायनाय बादिब्ला देग्लायनि IPL मेच गेलेनायखौ मोन 6 थावनिफोराव खुंफुंनो थि खालामदों। बे टुर्नामेन्टखौनो बे बोसोराव खेबसेनि थाखाय भारतआवनो खुंफुंनाय जासिगोन। थांनाय बोसोरनिफ्रायनो ससियेल मिडियायाव गोबां एक्टिभ थाबोनायखौ नुनो मोननाय जादों बलिउडनि स्टार शाहरुख खाननि फिसाजो सुहाना खानखौ। मोनथिनाय जायोदि सुहाना खाननि फोसावबोनाय माखासेमानि सावगारिफोरानो ससियेल मिडियायाव गोबांथारैनो भाइराल जाबोदों आरो जाबोगासिनो दङ। मोनथिनाय बादिब्ला बावैसो साननि गेजेरावसो फोसावजानाय सुहाना खाननि सावगारिया ससियेल मिडियायाव गोबांथारैनो गोसारनायजों लोगोसे सोराङाव फैदों। मख'नो गोनांदि सुहाना खाननि गोदानै भाइराल जानाय सावगारियाव सासे मिस्ट्रि बयजों बिखायाव गोबानायखौ नुनो मोननाय जादों सुहाना खानखौ। लोगोसे सासे आइजोखौबो बिसोरजों जयै नुनो मोननाय जादों। सुलुङाव फोरमायनाय जायोदि सुहाना खानआ गावनि इन्स्टाग्राम एकाउन्टआव पस्ट हगारनाया सोराङाव थाबाय थादों। जाय पस्ट हगारनायखौ बिनि गोबांसा लोगोफोरा मिन्थिनो हांखुर जादों। नाथाय बेनि बागै दासिमबो रोखा मोनथिनाय जायाखै होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। मोनथिनाय जायोदि आथिखालाव गावनि सोलोंथाइखौ निउयर्कआव लागासिनो दङ बलिउडनि स्टार शाहरुख खाननि फिसाजो सुहाना खानआ। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।